आङो गिबियावनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौहाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। जोंनि UPPL हान्जानिफ्राय बिथांमोना जेब्लानाखि 17 तारिख मार्च 2022 मायथाइयाव गुवाहाटीयावहाय रेडिसन ब्लु हटेलाव जोंखौ UPPL खौ लोगो हमदोंमोन इलेक्शन कमिशन अफ इन्डिया। जों मोनसे गोसोखांलाय गथायदोंमोन जे बिसायख'थिखौ आसाम बिधान सभानि बिसायख'थिखौहाय बैसागुनि सिगां खुंनांगौ होननानै। दा बिथांमोना जोंनि दाबिखौ मानिनानै 9 एप्रिल 2022 मायथाइयाव जे बिसायख'थिखौ खुंनो लाबाय, बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ जोङो धन्यबाद होदों। जोङो बैसागुखौ जोंनि बयनिफ्रायबो देरसिन फोरबो जोंनि आंगोनि रंजालि बैसागुखौ जाहाथे जोङो बयबो खुनु BPF, UPPL, BJP कंग्रेस लायाजासेनो गोसो होसारनानै रंजानो हायो आरो इलेक्शननि मोनसे दुंदुं हाव बारहाया जाहाथे थाया जोंनि बैसागुआवहाय जोङो मिथिंगा रानिखौ बा सिख्रि सिख्लाखौ बरायनो हायो, नङा होमबा? बा जोंनि बारदै सिख्लाखौ बरायनो हायो आरो बैसागुखौ जों मोजाङै रंजानो हायो। जोङो बिदा फंबाय, बिमा बिफा बयबो बिब' बिनानाव जों जाहाथे रुजु रुमु रंजा बाजायै रंजानानै जों बैसागुखौ बरायनो हायो। बेनि थाखाय आं इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ धन्यबाद होबाय। दा मोनसेबाव बाथ्रा जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ आं खावलायगोन जे फैगौ बिसायख'थिखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै खुङो। जोङो UPPLनि सरकार समाव 5 बोसोर गोबां इलेक्शन जालांदों। जों गोबां इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ हेफाजाब होनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु 40-50 बोसोर दावराव दावसि दाङाबाजि आरो बुथारलायनाय जेरैबो भाइलेन्सनि मोनसे सिचुएशन दंमोन, बेफोर गासैखौबो जों बन्द' खालामजोबनानै सान्तिपूर्ण भाबै जों बिसायख'थिफोरखौहाय खुंनायाव हेफाजाब होबोनो हादों। दा इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ खावलायनो लुबैगोन बड'लेण्ड ओनसोला मोनसे सेन्सिटिभ ओनसोल, जाहाथे बेखौ स्पेसियेलि फकास होनानै बिथांमोना जाहाथे इलेक्शनखौ खुङो, बेखौनो खावलायहरनाय थाबाय। UPPL दोलो हिसाबै बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ माब्ला फोसावगोन? जोंनाथ' बिजाथिनि जे फारिलाइ बियो जोंना एकदम रेडि जानानै दंखायो। दिनैहाय जोंहा मोनसे मिटिं दं, दा मोनाबिलियावहाय क'र कमिटिनि मोनसे मिटिं दं। बे मिटिङाव जों फाइनाल खालामनानै दिनै मोनायाव नङाबा गाबोननि गेजेराव जों बिजाथिखौ फोसावगोन आरो BTRनि जोंहा 15टा समस्तियावबो जोंहा बिजाथि थागोन आरो जोङो बिजाथि होनानै फैगौ बिसायख'थिखौ जोङो जोबोद गोसो होनानै जोङो खस्थ' खालामनानै रायजोनि आशीर्बाद लानो थाखाय रायजोनि गोसोखौ जै खालामनानै देरहालांनो थाखाय जों सेस्था खालामगोन। जों रायजोखौ दासिम बुंगासिनो दङ जे जोंनि BTC ओनसोलाव मोनसे बेलेन्स अफ पावार लाबोनांगौ। काउन्सिलखौ BPFनो होबाय, दा जोङो एसेम्बलि आरो पार्लियामेन्टखौ UPPLनो होनांगौ। मोनसे पार्टिनि एबसुलुट पावार होयोब्ला होमबा रायजोनि मोखाङावहाय जेबो अपसन गैयै बायदि जायो। दिनै BPFआ खामानि मावाबा रावनिबो खाथियाव थांनो थाखाय नोंहा जायगा गैया जायो। खिन्थु एसेम्बलिखौ जुदि UPPLनो होयोब्ला होमबा मा जागोन? UPPLआ खामानि मावाबा BPFनाव थांगोन, BPFआ खामानि मावाबा UPPLनाव फैगोन। ओंखायनो जिहेतु दिनै काउन्सिलाव BTR काउन्सिलावहाय BPFआ सरकार सालायगासिनो दङ, दिनै आसाम सरकार दानायावहाय UPPLखौ बिबान होनांगौ, होमबा मोनसे बेलेन्स अफ पावार फैगोन। आरो बेलेन्स अफ पावार फैयाबा मोनसे गिनांगौबो दङ जे BPFआ गोदोनि बायदि दावराव दावसि, सिगि सग' आरो जुवा मेला, बोरमा सिखाव, मोसौ सिखाव, अमा सिखाव बेफोर बांनो हमदों। दाखालिसो जों रिलिफ केम्पआव थानो गोनां जाबाय। सानै खुनु दाय गैयै सुबुङा जिउ गोमानांबाय। इन्टारनेटआ बेसेबांबा गोबावनि थाखाय बन्द' जाबाय। नोंथांमोननि खौरां बिजोङानो इन्टारनेट गैयैनि थाखाय फोसावनो हायै जानानै थाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव। गतिके बेफोर मोनसे हान्जानि एबसुलुट पावार होनायनि थाखाय जादों होननानै आं सानो। बेखायनो एइबार एसेम्बलियाव रायजो राजाफ्रा गावनो गाव साननानै जे जोंनि थाखाय UPPLखौ एसेम्बलियाव फाथायहरोबा गाबोन जुदि BPFआ खामानि मावाबा जों UPPLनाव थांनो हागोन। बे मोनसे अपसन बायदि दोननो हागोन होननानै आं सानो। मोगा-मोगियाथ' मोनसे मोजां बाथ्राया मा, जोंनि बड'लेण्डआव जोंनि बड'लेण्डनि मोननै हान्जानि गेजेरावनो मोगा-मोगि जायो, UPPL आरो BPF। बेबायदि राष्ट्रीय दलनि जोंनि जायगायावहाय बारा खामानि गैया। बे कंग्रेसआनो दाजाथों मानो, CPI CPMआनो दाजाथों मानो, दा भारतीय जनता पार्टियानो दाजाथों मानो, बाव नेसनेल पार्टिफ्रा दिनैसिमबो बांद्राय रोदा सुनो हायाखै। बेयो जोबोद मोजां मोनसे जोंनि थाखाय बुंनो थाङोबा बाख्नायथाव मोनसे थासारि। रायजो राजाफ्रा दिनैसिम नेसनेल पार्टिखौ बेयाव बजबनानै लायाखै। जेब्ला UPPLनि सरकार थांबाय BPF फैफिनदों आरो BPFनि सरकार थांबा UPPLआ फैफिननांगौ। गतिके बे मोननैनि गेजेरावनो सोलाय सोल' जाबाय थायोबा मोजां। आरो रायजोखौ जिहेतु UPPL आरो BPFआनो बांसिनै सेवा खालामदों आरो
इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरि बिसोरो ज' जानानै गोदो बिटिसिआनो जा बिटिआर सुक्तियानो जा मोननैबो सुक्तिखौ बे पार्टियाव थानाय मानसिफ्रानो खालामदों। इउजि ब्रह्म सार, जोंहा रबिराम नार्जारि सार, हाग्रामा महिलारि सार, प्रमद बर' सार, रोंगोरा नार्जारि सार, नङा होमबा? सोरबा खाम्फा बरगयारि, चन्दन ब्रह्म बिथांमोनानो बिटिसिखौबो आरो बिटिआर सुक्तिखौबो खालामफैदों। गतिके दिनै बिसोर थांनानै थासान्दियाव माबोरैहाय बियो गुबुन हान्जानि आखायाव थांनांगौ। गतिके एखमबा इउपिपिएल एखमबा बिपिएफ मोननै पार्टिनि गेजेरावनो रटेसन जाबाय थानाया मोजां आरोखि। आंनि नामाबो सरसा जादों नामा? आं बुङो जे आं सासे इउपिपिएल हान्जानि सासे निस्थाबान सासे कर्मि आङो सासे गोसो गुदुं मावथि जोंनि इउपिपिएलनि। आरो गोदोनिफ्रायनो आं बुंबोदों इउपिपिएलनि जानानै आं गोदो इउपिपिएल नङा बिपिपिएफमोन गोदो, बा गुबुन गुबुन हान्जा आरो गोदो एबसुजों सापर्ट होजानाय बिजाथिफोरनि थाखाय आङो पस्टार सिथाबबोनाय मानसि। आं साइकेल लानानै गामि गामि सालायनानै केम्पेइन खालामनाय मानसि, साहा लुनानै होग्रा, टेबोल फुगारनानै होग्रा सासे कर्मि आं। आरो दिनै फैयै फैयै फैनानै आङो हान्जानि गाहाय नेहाथारि। थेवबो आं सासे कर्मि, हान्जानि कर्मि हिसाबै आंनि खोथाया जाबाय हान्जानि जानानै हान्जानि जे माव बिथांखि थायो, हान्जानि जे निति आदर्श, हान्जानि जे मिशन एन्ड भिजन, हान्जानि जे हाबाफारिफोर बेखौ रायजोनि गेजेराव फोसावहैनायानो आंनि खामानि। हान्जाया जुदि बुङोबा आंखौहाय दिसपुराव गेलेनांगौ होमबा आं दिसपुरावनो गेलेगोन, आरो आंखौ हान्जाया बुङोबा दतमायाव गेले होमबा आं दतमायावबाबो गेलेगोन। आरो गाबोन जुदि बुङोबा नोङो बिसायख'थिखौ गेलेनाङा होमबा आं गेलेया। आं दिनैसिम हान्जायाव सासे मावथि जानानै बा आङो सासे गाहाय नेहाथारि जानानै दिनैसिम आं खुनु दिन बिसायख'थियाव टिकेट बिफेराखै। हान्जायासो डिसिसन लायो, लिडारशिपआ डिसिसन लायो आं इलेक्सन गेलेनांगौना गेलेनाङा। आरो जेखि डिसिसन लिडारशिपआ लाया मानो आं बेखौनो बजबनानै सासे गोसो गुदुं मावथि हिसाबै आं खामानिखौ मावलांगोन होननानैल' बुंनो हायो। दा दिसपुर ना दतमा आं बेखौ बुंनो हाया। हाब मैया जों उदालगुरियाव थांनानै जेरैबायदि जों थासारि नुहैबाय उदालगुरि टाउनाव, आंथ' बेबायदि सानाखैमोन। आदा दिपेन बर' गोबाव सम फ्राय 25-30 बोसोर बर' माहारिनि थाखाय खामानि मावनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावबोनाय सासे लेखा गोरों लाइमोन, इंलिसाव MA बिथाङा सासे साबजेक्ट टिचारमोनबो, आरो सासे आबादारिनि फिसाज्ला, जेरैबो थिंजायनिफ्राय आखा फाखा सासे मानसि, इसिबां गोबाव समाजखौ सेबा खालामनानै दिनै राजखान्थियाव फैदों। मैया एकदम बारहुंखा बारनाय बायदि टाउनाव, उदालगुरि टाउनाव एकदम मानसिफ्रा गावसोरनो फैदों, रोजा रोजा मानसि। रेलियावबो एकदम बुंनो थाङोबा हासिब गनसि थुनो जायगा गैलायलायै मानसि जादों मैया रेलियाव। पार्टि अफिसनिफ्राय जे मिटिं जानाय भेनु बेसिम एकदम लोब लोब रोजा रोजा मानसि, आरो जे पार्टि जानाय भेनु बेयावबो रोजा रोजा मानसि। बिथाङा जइन जादों फ्राय 1थासोआव, फ्राय 9:30 10थासोनिफ्रायनो मानसिफ्रा बेंफार दामनानै मोसागासिनो दं फोथाराव, रोजा रोजा मानसिया। बे थासारिखौ नायनानै नुदों आं आदा दिपेन बर'आ जे इउपिपिएलआव हाबबाय, दिनै इउपिपिएलआ जोबोद मजबुत जाबाय। आरो आं सानो बिथाङा माने जुदि गाव सानोब्ला बबेबा मोनसे बिजाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनानै रायजोखौ सेबा खालामलांनोसै होननानै जुदि आदा दिपेन बर'आ सानोब्ला बे बिजाबनिफ्रायनो बेखौ इउपिपिएलनिफ्राय टिकेट होगोन होननानै आं सानो। आरो जेखि बिजाबनिफ्राय बिथाङा गेलेया मानो, बिथाङा जिहेतु मोनसे जायगानियावल' खामानि मावाखै, सारा आसाम, सारा बिटिआर, सारा इन्डिया बर'फोरनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। बर'ल' नङा, बिभिन्न जाथि जन'गस्थिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। जेखि बिजाबाव गेलेया मानो दिपेन बर'आ देरहालांनाया एकदम खाथां।